Hey guys, good morning गासिबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ बरायगोन आरो जाबाय माने दा नै अखा हाबाय थादों नैया अखा हाबाय थादों आरो जुब जुबनो एकदम दा माने स्पेसियेल एकदम दिनै बे ब्लगा माने जाहानाव फैगोन दैमुब्र'आ फैगोन आरो इखौनो आं दा रोङियालासै लायनो थांगासिनो दोङो बिथाङा फैगोन फैनानै ओरैनो जागा नायसिगोन खाथि खालाफोरखौ दा दैमुब्र'खौ आं रोङियाव लायनो थांगासिनो दोङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ बहुत इन्टारेस्टिं जागोन भिडिअआ एकदम धामाका ब्लग जाखागोन आरो नैबे माने दा अखायाबो नै थाइफ्रिदों आं दा नै दैमुब्र'खौ लायनो थांगासिनो दोङो लायनो थांसै आरो माने माबादो टेम्पुदो थांनाय दा आरो जोंनिफ्राय नै आं साथा लाबाय थांसै दा नैया माने रोङियालासै थांसै आङो टेम्पुदो फैनायाव इनियाव बिदो एकदम दैमुब्र'दो फैफासिगोन आरो दा आं दैमुब्र'खौ लायनो थांगासिनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअ एकदम धामाका जानो थांगासिनो दोङो दिनैनि आंनि मिस्टार इन्द्रजित चेनेलनि इन्ट्र'खौ आं नैयाव होसिगोन आरो खुलुमबाय वेलकाम टु माय इउटुब चेनेल नैया माने लामायाव अखा हादों आरो नैया इनि उनथिं नैया आं दा सिगांथिं थांगासिनो दोङो नैया अखा हागासिनो दोङो दा साथा लाना थांगासिनो दोङो नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ नै आं माने बैथिं फैदोंमोन आरो बै लामाथिं फैनो आं दा साथा लादा नैया बै लामाथिं फैदोंमोन माने दा आं माने ट्रेनालियाव मोनफैबाय आरो नैया बिनि उनाव इथिं पुथिमारि ब्रिजनि दालाङा दङ नै बिथिं थांगोन थांनानै सकनायाव टेम्पु लानानै रोङियालांसिगोन काला फैदाखा बिथिं उनथिं सिदा थांबा नोंथांमोना गरेस्वर मोनगोन इथिं गरेस्वर टंलायगिरि मोनलांगोन बे गरेस्वर दङ बाय सिङाव आरो इथिं दङ रोङिया बाय उनथिं दङ रोङिया खोन्दिगर दङ दा थांबाय थादो नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ एकदम नैया बेनो आरो पुथिमारि ब्रिज आं इथिंनिफ्राय फैबाय ओरै दा आं इथिं थांगासिनो दङ ओरै बे सिंथिं नाव लाखिना दङ ओइ नावा जोंनि बिथिं दलां आरो बिथिं फार जानायमोन दलाङा जायाखै ओंखायनो नावदो फार जायो दा नैथिं ओरै दा नावा सालायथ'वाखै दानि सालायदोंमोन नैया पुथिमारि ब्रिजआ बेनो आरो गाइस माने आं फैनानै जोंनि दलं खाथियाव हमबाय आरो नैया बे टेम्पुखौ नेबाय थादों बे टेम्पुजों आं रोङियाव थांगोन आरो नैया बे टेम्पुखौ नेगासिनो आरो मानसि बाय बुरजा जाबा थांसिगोन आरो दा आङो नैयाव नै गंसेया थांगोन नैबे माने दैमुब्र'आबो रोङियानिफ्राय फैबाय थादों आरो आंबो थांबाय थादों गेजेर ससेयाव लोगो मोनलायसिगोन आरो दा नैया नै आं दलंघाटनिफ्राय बुंदोंमोन ना माबायाव थांगोन होननानै मा होनोमोन रोङिया थांगोन होनना रोङिया थांनाय जादियानोखा नैया बेयाव मोनफैना दङ मानसिया नै गारिखौ नुनानै आं बेयाव टेम्पुखौ लाखिनो होदो नैया मोनफैबाय ओमफ्राय सासे फंबाय आंखौ नेफिदों गावसिनिजों थांनांगौ जाहैदों आरो ना गरेस्वरसिम नैया थांसै दैबो गाइस नैया जों दा न'सिम थांगासिनो दोङो थौथ'बाय था माने नैया दैमुब्र'खौ लोगो मोनबाय दा जोङो नैया थांगासिनो दोङो बिनि एकदम बाइकनि उनथिं जनानै आं दा थांगासिनो दोङो डाइरेक्ट एकदम न'आव थांनानै एकदम फुल इन्जय खालामहैदोंसै दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ एकदम थांगासिनो दोङो नैया फैनानै नै दलं खाथियाव हमबाय नैया बिसोर नङा नैया ओइनो आसोला जोंनिया नाफाम गेसावा नाखौ नेदो बैथिं थांदो जोंनि खाथिथिं नोङो नावा जोंना क'क्राझारनिफ्राय सफैबाय नैया एकदम नैया हेलौ हले गाइस ओइनो आइयै हाबाब नोंथां सलायना फैदों ओमफ्राय नावजोंसो बारनांगौ नों मिथिबायना नावजोंसो बारनांगौ आरो ना दैखौ बे गेजेरजों थांनो हानायबा मोजां जागौमोन ओइनो इथि थांनो ओइनो जोंनिया गाइस माने नैया बेयो दैमुब्र'आ ब्लग बानायदों ना बेखौ मोदलामोसि नायदो बिसोरो नैया दिनै आङो बे तामुलपुर जानानै थाङासै बेजों थांगोन आरो रिएक्सनखौ नायनाया जों नै दैमुब्र'नि बाइकखौ इयाव दोनबाय दा नै मानसियाथिं आरो इसाथिं ट्रेन फैगासिनो दोङो दा बिथाङा ब्लग लागासिनो दोङो आरो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ बहुत एकदम आरो दा प्लेनिं जादों बिबयस लानाव थांनायनि बाय जुदि थांनाय जाबाथाय एकदम धामाका ब्लग लाबोगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओइनै ट्रेन फैगासिनो दङ ओइनो गिला जादों नाव सायाव थिखोबाय ओमफ्राय आङो तामुलपुर जानानै थांथ'ला दिनै माने सर्टकाट मारिसिगोन आरो ना ओमफ्राय ट्रेन फैगासिनो दङ मा ट्रेन फैदों मिथिला माल गारिबो जानो हागौ मानसि गारिबो जानो हागौ आरो ना नायलांबाय था ब्र जोंनि बेयाव फैना माबोरै नांगौ बुं सुपार धामाका हिट आइयो सुपार धामाका हिटसोनो बेरफ्रानिया माने नावबो गाखोलायनो मोनबावबाय आङो आइयो नायनो हागोन नै ट्रेन फैगासिनो नै खेरेन्दाय फैदों जों दा नै दैयाव जावबाय आरो ना
ओके गाइस फाइनली दिनै एकदम लोगो हमगोन ना मिट खामारबाय नै फेस टु फेस निया दे ब्र फेस टु फेस फेस टु फेस दायो आं माने फुटिमारि गामियाव दंफैयो फुटिमारि नङामोनलाय गुरमु गरसा गुरमु मा होनना बुंगोन गुर मेथाइ नङा दै गुरमुसो गुरमु माने गुरमु आरोना फंबायनि न'आव दंफैयो ओमफ्राय दा जोङो बि बयसखौबो लोगो मोननो हागौ ओमफ्राय लोगो मोनबाथ' मोजां जाबाय मानो होनना बुङोब्ला औ बेनिफ्राय प्लेनिंआ जोंना हिरिम्बा बाथौ थानसालियाव थांगोन जोङो नायलांबाय था नोंथांमोना ओमफ्राय फंबायखौ सापर्ट खालामथार आं डिसक्रिपसनाव होना दोनगोन बारा गैला एकदम बायल' नांगौ 1K खालामथारना होदो 1K खालामनो धामाका ब्लग लाबोगोन एकदम आरो जेनेबा ना गोथां जागोन नामा होनलाय हाय जारो ना आरो जेनेबा ना गोथां जागोन नामा होनलाय हाय जारो ना गोथां जानानै मिथिबाय दा जेनेबा क'क्राझाराव थांना माबोरै एकदम फिलिंस दे बाय बुंना क'क्राझाराव थांनानैथ' बिराद गोजोननाय मोनबाय गोजोननाय माने मोजां मोनदों आरोना बहुत गोबावनि उनाव 4 बोसोरसो जाबायमोन आं क'क्राझार थाङैया ओमफ्राय मोजां नांदों जायगाफ्राबो चेन्ज जाजोब्बाय ओमफ्राय बिदिनो बहुत सापर्ट खालामो क'क्राझारनि आंनि लोगोफ्राबो गोबाङानो आंनि भिडिअखौ गोबाङानो नायो नालाय ओमफ्राय जों सरलपारा थांबाय दिप्लाय बिल ओमफ्राय बिथिंजाय देर बिल बेरायजोबना फैबाय मोजां नांबाय आरो ओमफ्राय दायो रेस्ट खालामसै न'आव थांनानै आङो रस्टिं लाबोबाय थागोन बेनिफ्राय आङो नोंथांमोननो जिथुनाखि दा फ्रि ट्रेनिं कर्स जागासिनो अल बड' स्टुडेन्ट इउनियननि दैदेननायाव दा बिनि ट्रेनिंफोरखौ बोरै जादों मा जायगायाव जागासिनो बेखौ आङो नोंथांमोननो लाबोनो नाजागोन ओमफ्राय नोंथांमोना सोलोंबानो जाबाय जाहाथे एग्जाम लिरनायाव जोङो इजि जायो मोजाङै पास खालामनो हायो थ' फंबायखौ सापर्ट खालामबानो जाबाय खामबेन आरो जेनेबा नै जोंनि गरेस्वर गुरुं एरियाथिं फैना माबोरै नांखो लामायाथ' हेब्रे मेब्रे खिन्थु हारसिं मोनबा आन्दायगौमोन आङो नाव गाखोनो मोनबाय आरो बिराद मोजां मोनदों नाव गाखोनो मोननानै जन्मनिफ्राय गाखोनो मोनाखैमोन दिनसे मोननायालाय मोनबाय बिराद गोबाव जाबायमोन आरोना 6-7 बोसोर जाबायमोन नाव गाखोयैया दा आरो सिगांथिं थांसै थांना जागा मोजांफोरखौ दिन्थिनो सेस्था खालामसै ब्रनो आरो जुदि नागिरनोसै मिथिबाय खासु बिदि नागिरनाय बायदि प्लेनिंआ जुदि साक्सेस जाबा बि बयसनि न'आव थ्रोब बि बयसआ दा माखासे जाहोननि थाखाय माने भिडिअ बानायनो हाथ'वा नोंथांमोना मिथिखादों जानांसिगौ एसे माने प्रब्लेम जादों आरो माने लोमजानानै दंनो बिथाङा दा नायहैगोन जोङो एकदम जों माने धामाका ब्लग लाबोनो थाखाय सेस्था खालामबाय थागोन नोंथांमोना मात्र सापर्टल' नांगौ नंगौना नङा ब्र सापर्टबानो जों एकदम फुल नोंथांमोना नायलाबाय थाबानो जाबाय भिडिअखौ दा दे ओके गाइस जोङो थारमाने जाहोनाव आं ड्रेसखौनो चेन्ज खालामबाय भिडिअखौ नेन खालामजाया माने जोङो जेनेबा जाहोनाव साथा आरि माबा माबि जाखांनानै ब्रेकफास्ट आरि खालामखांनानै बाय नै ब्र'आ बेगखौ पेकिं खालामदो माने बिनि रेनकटखौ सोबाय आरो दा बेगाव सोनानै दा जोङो डाइरेक्ट गरेस्वर जानाय हिरिम्बा इयाव गोरबो आदामबो फैगासिनो जोङो जमानो मिट खालामसै नैया ब्र'आ नै एकदम बेजिं पत्रखौ बाय मोजां खालामदो आरो लादाखआव थांनाय एक्सपिरियेन्स लादोथ' बेथोराया ओके नैया नै भिडिअखौ इयावनो एन्ड खालामसै नैया ब्र'आ एकदम ओइनो दामाने जोङो डाइरेक्ट थांसै बहाय जों दा हिरिम्बायाव थांगोन आरोना हिरिम्बाखौ नुवाखैनो हिरिम्बाखौ खिथिना लाना फैनोसै थांसै इनाव डाइरेक्ट ब्लडनिसै ओके दा जोङो हिरिम्बा थांसै नै बिथाङा नैया ससमा गानदो आइनाव नायदो दा बेखिनि नैबे भिडिअखौ इयावनो एन्ड खालामसै आरो नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो चेनेलाव खालामसै नोङो माबाखौ देखेला बेलेग बानायगोन नोंथांमोना जुदि नायना मोजां मोनोबा लाइक खालामनांगौ आरो चेनेलाव जुदि सोरबाबो गोदानबा प्लिज हरनानै साबसक्राइब खालामनांगौ बेफोरबायदि धामाका ब्लग फैगासिनो दङ आरोबाव